गाइस नै जोंना ब्रादारा हेन्देल हमग्रा जादों आरोना बलनि र'लाय बारा गानाङा हायाखै फाग्लि सालायबानो जोंबो दे उल्था गाबसिन दे एबार दायो जोङो मोनसे जायगायाव बेरायनो थांनो नागिरलायदों आरोना दिनैबो स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादोलाय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय बोरै नुयो बोरै मायो थ' गाइस जों दायो थांगोरनोसै जों फाइनालि मोनफैबाय नै बड'फा इउएन ब्रह्म मेम'रियेल पार्कआव आरोना उदालगुरियावनो दं बेयो मोनसे पार्क आरोना दासो गोदान बानायनाय थ' गाइस जों हाबसै नोंथांमोना नायलांबाय थादो जों दायो बटिं खालामनो थांसै आरोना सालाय रोंखायो दा Let's go. गाखोनोसै गाखोआबा नों रोंगोन सालायनो नायनिफ्राय गाइस नै जोंना ब्रादारा हेन्देल हमग्रा जादों आरोना बलनि र'लाय बारा गानाङा हायाखै फाग्लि सालायबानो जोंबो दे उल्था गाबसिन दे एबार जों दायो बटिं खालामलायगासिनो आरोना दामाम सालायखागोन दोनबाव रे बुरलुंबुथुर दैमा बारनो नागिरदों दायो मा ब्रादार मोजां ना सालायनो मोजां मेंगुलायथारबायबो माथो मेंगुलायथारबायबो साइकेल बायदिसिना गाबानो खारनाय होननायनि बे जाबाय टाइटार गिदिर गलांथोंसै आरो ओमफ्राय नागिरग्रा गलांबा
जोंना ब्रादारा हेन्देला ini उल्था खारबाय दाउआ जोंना दायो मोनासि जाबायबो नालाय बेलासिनासो फैखानाय बेनिखायनो बारा मोजां नुवासै आरोना पिकचार क्वालिटिया ब्रादार मेंबायना नाव सालनानै मेंबायलै बिराद गानांगौ जायोना हाख'थारा दायो नै मेंनानै दसे जिरायदों आरोना दायो टाइमाबो जाबाय मोनासिगोन 6:30 जालायबायदां आरोना जों फैनाया मोनाब्लिखादों नालाय बेखायनो दायो दसे जों जिरायसै दा दसे उनाव नोंसिनो नाइटआव बोरै नुयो बेनि भिउखौबो देखायलांसै नायलांबाय थादो जों दायो थांनो ओंखारबाय आरोना नै ब्रादारजों आंजों थांसै बांद्रायबो गोबाव बेरायबाय थाला न'आवबो एसे खामानि दं नालाय बेनिखायनो थांसै सोरबाफोर फैनोबा फैनो हागोन बे पार्कआव बिराद मोजां बे नाव गाखोग्राबो दङ उदालगुरियाव उदालगुरि थाव दिफु खाथियाव उदालगुरि गलमा चकनि ओरैजाय सोनाबहा दावखोनांगौ आरोना एसे हरसिंगा थांग्रा लामाथिं नोंथांमोना फैबानो नुलांखागोन पार्कखौ आरोना दायो ब्लगखौ बेयावनो एन्ड खालामसै स' नोंथांमोना नोंसोरबो मोजाङैनो दं जानो हागौ आंबो मोजाङैनो दं स' दायो बेयावनो ब्लगखौ एन्ड खालामबाय टाटा बाय बाय गुड नाइट